उदांस्रिनो बेसे आगोमा आंनिनै बै गुरा जालांनाय फेमिलिनि सासे बिहाव थै साला बिटिआ सरखार सुनिफोर साला फाप्पिफोर नुवाखै बेफोरबायदि बर' बिमानि मेगनाव मोदै रुखु रुखु गाबनायफोरखौ दिनै जिथु बिटिआर गोरोबथाजों जिथु थारैनो जिथु सैथो गोरोबथा हिसाबै जाना फैदोंमोनब्ला एक्स एनडिएफबिनि बिमा बिफा अनजालि बिसिफ्रा दिनैनि दिनाव मानो रान्दि जाना थानायफ्रा बा फिसा गोमा जानायफ्रा मानो रुखु रुखु नैबे मिथिंनि गेजेराव गाबबाय बायनो गोनां जादों हाजार हाजार बर' सुबुंफोरनि गेजेराव मानो मोदै रुखु रुखु हुगारनो गोनां जादों हा लाजियासै नोंसोरो बिटिआर सरकारनि बिटिआरखौ एग्रिमेन्ट खालामना लाना फैनाय बिटिआरनि सरकार जायखौ होनो प्रमद बर' इउजि ब्रह्ममोन गबिन्द सारमोन फेरेंगा दाउ गोसोममोन हा लाजियासै नोंसोरो बेफोरबायदि बर' आइजोफोरनि मेगननि मोदैखौ हुगारनो होननानैथ' नोंसोरो बिटिआरखौ एकर्ड खालामना लाना फैदोंमोन दिनैसिमबो बिटिआर एकर्ड बा गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै मानो बर' आइजोफोरनि सायाव बा बर' बिमाफोरनि मेगनाव मानो रुखु रुखु मोदै गबाय थानो गोनां जादों मानो जोमग्रा लानाय फास्राजों मेगननि मोदैफोरखौ हुगारबाय थानो गोनां जादों नुदोंना नुवाखै नोंसोरो हा लाजिनो रोङा नोंसोरो बेफोरबायदि भिडिअखौथ' नोंसोर माब्लाबाबो नायखाया हा माब्लाबाबो नायखायाना नोंसोरनो नांगौ खालि गाव गावनि उदै थाइसेखौ माबोरै फेदेरनो हागोन सोरनि सिटखौ सिख'नो हागोन सोरनि पलिटिकेलखौ बोख्रबजोबनानै गाव गावनि खबजायाव जोबथेजोबनानै दोननो हागोन बबेबा मोनसे आफादखौ गावसिनि खबजायाव बोननानै दोननो हागोन बा बोनथुमनानै लानो हागोन नै बेफोरबायदि बुद्धिखौल' नोंसोरो बिराद सिंजों सिं नाजायो आरो नाजाबाय थादों खोनानो मोनगासिनो दङ जोंहा बड' फरायसा आफाद जायखौ बुङो बर'नि सिंस्रि आफाद एबसु बिथांमोनहा दिपेन बर'मोनहा दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्ट गेस्ट हाउसआव थांलायनानै भारतनि आसाम नङा दे भारतनि नखर मन्थ्रिखौ लोगो हमलायनानै अमित शाहखौहाय लोगो हमनानै माखासे बर'नि मावनो गोनां खामानिफोरनि थाखाय सावरायदों मादों होननाय बाथ्रा सैथो नोंगौ सावरायनांगौ नाथाय सावरायखोबा मा मावखोबा मा आरो माब्ला मावबावगोन समा बेसे गोलाव दंबावो आयुआ बेसेबांसिम दंबावो हा मानसिनि जिउआ दिनै दं गाबोन गैया थिग बेबायदिनो पलिटिकेलनि आयुआबो 5 बोसोरनि उनाव दंना गैला बेखौ रावबो मिथिबाय बेखौ रायजो राजायासो फिननाय होगोन सम फैयोब्ला रायजो राजाया देखायगोन सम फैयोब्लानो रायजो राजाया नोंथांमोनखौ देरहाहोनोबो हागोन आरो जोख्लायनाबो आफाथालासेयावबो दोननो हायो नोंथांमोना मोजांमोन गाज्रिमोन आं बेखौ जेबो मिथिया डाइरेक्ट खुला बुंनांगौ बाथ्राखौ खुलायैनो बुंखाबाय आङो बेखायनो हुसियार जा होनना बुंबाय थायो मोनफ्रोमबो बर'नि पलिटिकेल हान्जा मोनफ्रोमबो होननांगौथ' गैया जोंहा बर'नि पलिटिकेलखौ मोननैल'सो नायल' जाल' मोननैल' जोंनि बर'फोरनि गेजेराव पलिटिकेल हान्जा दङ मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपिएल दानि गोदान दा बेखायनो नोंथांमोनहा जहैनो गोरोबथा जालायनानै बिटिआरजोंनो जिथु गोरोबथाया थारैनो जामारबायब्ला बिपिएफआनो जा सोरबा हाग्रामा महिलारि खर' लान्थायानो सारानो जा सोरबा प्रमद बर' सारानो जा बेवहाय नोंथांमोना बिदा फंबाय हिसाबै सासे बिमानिनो फिसा साननानै ला जोंखौ जोनोम होदों जोनोमगिरि बिमा बिफायासो गुबुन गुबुन बा जुदा जुदा हिसाबै नाथाय जोंखौ सोरजिगिरिया सासेल' नैबेखौ साननानै बयबो खौसे जानानै खामानिखौ बर' हारिनि थाखाय जौगाथायनि थाखाय बा डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनाया मोजां होननानै आं सानो स' बे भिडिअनि गेजेरजों आं गोबां बाथ्रा बुंफ्लांबाय आरो सोरखौबा गाज्रिबो बुंफ्लांबाय सोरखौबा मोजांबो बुंफ्लांबाय बिनि थाखाय नोंथांमोनहा नायगिरिजों लोगोसे पावाराव थानाय मेलेमजिबि सुबुंमोन बा सारमोन नोंथांमोना अननानै निमाहा होगोन होननानै आसा खालामो आरो लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव नोंथांमोना नायनानै निश्चय जोबथारनायाव कमेन्ट हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय दिनै अन्थाव बाथाव जिब' बिमा बिबाजैनि सोमोन्दोआव गोलैनाय बर' बिमा बर' आइजोफोरा दिनै रान्दि जानांदों मानि थाखाय जानांदोंमोन दिनै जोहोलाव एनडिएफबिफ्रा बर' हारिनि नामैनो बर' रायजोनि मोनथायखौ नागिरनायनि थाखायनो जिउ बाउसोमलांदोंमोन आरो नैबे दिनै गोजोन सुखिनि गेजेरजोंबाबो दिनै ओरैबायदि दुखुनांथाव जे बिथां रन्जन दैमारि डिआर नाब्लासारा दैदेननाय दिनै एनडिएफबि मुङा दिनै सुक्ति सान्ति खालामनायनि उनावबो बिथाङा जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादों आरो दिनै मोननो गोनां दिनै सोरखारा दिनै खोथाजों बुंदों रेबें रेबें बिथांमोनहा फोरमायदों दिनै अफिसाव सोरखारनाव सोंथि सोंहैदों बे बिदाङाव मा लिरदों चेक खालामहैदों दिनै नायनायाव बिथांमोनहा मिथिबोदों जोंनि मानिनां मानगोनां बिटिआरनि सोरखारा मोनबो मावफुङैनि खबरखौ मोननानै बिखा गावदों दिनै मानो गोदै रावजों बुंनानै मानो थगायलांनाय स्टेपआव फैखो गैला टाइमा मावफुंलांनो बबे समाव मावफुंलांबावगोन आरो जोबोद दुखुनांथाव
जाय समाव दिनै इन्दिनि जोहोलावफ्रा बर' हारिखौ दिनै बारसोमनानै जिउ दान प्राण होनानै बिथांमोनहा हारिखौ बासायफैदोंमोन। दिनै बिथांमोना दैमा दैसा अरनबारि बारसोमनानै दिनै बिनि हारिखौ रक्षा खालामफैनायनि उनावनो दिनै बिथांमोनहा अरनबारियाव थाग्रा जायगायाव सं दाननानै इयुन गोसा सुथुरफोरनि आखायाव गोजौजों गाहायजों बम गावग्लोनानै रोदाव बर' जोहोलाव इन्दिफ्रा जिउ गारनांदों। बेखौ मानो नुसनाखै, बेखौ मानो अनसायाखै? खोथाजों बुंदों, मानो बावगारलांदों, मानो मावफुंनो हाया? मावफुंथारनांगोन आरो मावफुंगोन बहा? बे सानब्रै सानबा बे सानथामसोनि गेजेराव मास मोनथामनि गेजेराव बिथाङा मावफुंबावगोन। दिनै खोनानानै बिखा गावदों आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, बर' हारि मानगोनां आइ आफा फंबाय बिनानावफोर, आं दिनै बावबो सफैनानै गोबां बिखा गावदों। दिनै जायनो सुक्ति खालामदों बिथाङा दिनै जेराव थानो गोनां जादों आरो मानो थानांदों? हारिनि थाखाय नांनायाव, बर' हारिनि आलादा रायजो दानायनि थांखिनि गेजेरजों नांनायाव बिथाङा गोजोन सुखिनि गेजेरजोंबाबो दिनै थाहैनांदों। नाथाय जों साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा आरो बिभिन्न जनजातिफ्रा सुखि गोजोनै दङ। नाथाय जायनो बिथाङा हारिनि थाखाय नांसोमनानै दिनै सुक्ति खालामदों, दिनै जेलाव थानांदों। इसोरा दं सैथो, जै थगायदों दिनै होनो होननानै मिथाइ लांनो नागिरदों बिथाङा बिटिआर सोरखारा। दिनै सैथोनि गेजेरजों, सैथोनि फोरमानथिजों जोंनि मानगोनां रंजन दैमारि सारा दिनै गावनि एकटा सेपारेट दाय गैया बेनि फोरमाना फैदों आरो बिथाङा थाबैनो सैथोनि गेजेरजों नुजाफैगोन, आं बेखौ आसा खालामो। आरो नै दिनैहाय जे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपि मुंखौ जे बिथांमोनहा गायसनदों, दादों, आं बेखौ दिनै मार्टिन फेमिलिनि जानानै खौथि खौथि साबायखर होयो। दिनै बिथांमोनहा इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिखौ दायामोनब्ला दिनै बै जिबौ रान्दिफोरनि बोहैबाय थानाय मेगननि मोदैखौ खुगानो सोर ओंखारगौमोन? दिनै जिउ दान बावलांनाय बै जोहोलावफोरनि न'खरनि दिनै फिसा थालांनायफोरखौ सोर नायबावगौमोन? ओरैबायदि बिखा गावथाव। बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै गुरै रावजों खावलायहरो, जाहाथे गोदै रावजों मिथाइ जाला, सैथोजों आगान होनानै, सैथोनि लामाजों फैनानै, थार आरो राजा लामायाव आगान होनानै रन्जन दैमारि सारखौ अनसायनो आं खावलायो। आरो बेखौनो आं आसा खालामबावो जे जोंनि नैबे दा दाजानाय इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिफोरा जेरै दिनै बर' हारिखौ रन्जन दैमारि दैदेननाय दिनै एनडिपिफोरा बासायनानै आलादा रायजो दानायनि थांखिजों दिनै सुक्तिखौ खालामदोंमोन, बेबायदिनो बिथांमोननि दानायनि बे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ सानसे आरो हारिनि थाखाय, हारिनि सिनस्रि, हारिनि गेरेमसा बिफां महरै जोंनानै थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो। आरो दिनै इसोर आरो साफ्रोमबो दिनै हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बै जोहोलावफोरनाव आं प्रार्थना खालामो आरो बिथांमोननि दिनै रुंसारि जानानै थांनाय लाइमोन अन्थाव बाथाव फिसाफोरनो साख्रि होगोननि मुं होनानै दिनै मावफुङैया बुहुद दुखुनांथाव जादों, बुहुद बिखा गावथाव जादों। आंहा दिनै रावखौबो दुसिनांगौ, रावखौबो बखिनांगौ गैयामोन। नुनाय मानि गासैनि आंनि आफोनाजोंमोन दिनै बिखा गावफैनो गोनां जादों। बेनिखायनो आं साफ्रोमबो आइ आफा फंबाय बिनानावमोनखौ जुक्ति जानानै थार लामाजों आगान होनानै जेलानाखि रन्जन दैमारि सारा दिनै गावनि आंगो गामियाव दाय गैयैनि फोरमानथिजों दिनै थारैनो सफैयोब्ला अनसायनांगोन, गसंनांगोन, बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन। गुबुन बिदा फंबायफोरखौ जिरायनो जायगा होनाय बायदि बिथांखौबो अनसायथारनांगोन। आं दिनै बै गुरा जालांनाय फेमिलिनि सासे बिहामजो महरै खावलायदों जे 1985आव जे मोनसे गामियाव जे ब्रिटिशनि आमोलाव दिनै एनडिपिफोरखौ दानानै दिनै हारिनि दिनै डिमान्ड खालामदोंमोन। बे समावहाय गोबां दिनै अलखदाव गोलैदोंमोन मोनसे गामिया आरो बे ओनसोलाव थानाय जि गामि क'क्राझारनि खोलाहा थानाय दिनै गामिया
दाउखिबारि औवाबारि आरो आदाबारि होननागुरि बै ओनसोला दिनै क'क्राझार टाउनफोर बायदियाव हाबफैनो हायै जादोंमोन गावजों गाव दिनै हारिजों सिनायथि गैयै बायदि जानो गोनां जादोंमोन आरो 1989 आव मोनसे न'खरा फुरा खामग्लिनाय अरजों खामग्लिलांनांदोंमोन साब्रै साबा न'नि परिबाला जिउ दानहोलांनांदों हारिनि मुङाव आरो अब्लाबो रन्जन दैमारि सारा फासययाखैमोन खामग्लिबाय थानाय अराव बारसोमनानै बिथांमोनहा नांदोंमोन आरो फासययादिया बिथाङा दिनै एनडिबि मुंखौ गायसननानै दोनहैदोंमोन गावनि आंगो गामियाव बिथांनि गायसननाय नैबे एनडिबिआनो दिनै बिथां जोहोलावफ्रानो दिनै जिखिनि हाग्राबारियाव अरनबारियाव दिनै गोजौजों गाहायजों मेगन गोसाफोरजों सिलाय खामान बमजों गावग्लुं जानानै दिनै जोहोलावफ्रा थैबोनांदों हारिनि बिमानि रावजों बर' बिमानि गारांजों बर' हारिनि मुङै जिउ गारदों जाखिनि सफैदों बिथांमोनहाबो देहायाव मोजाङै सफैयाखै सोरनिबा देहायाव फैदों सिलाय बारौनि आघात सोरनिबा देहायाव फैदों हार्टनि प्रब्लेम बैफोरबो दिनै आं दिनै मिथिफैनानै बुहुद बिखा गावफैदों आरो मार्टिस परिबारनि जानानै आं खावलायबावगोन इउनिटि फ्रम एक्स एनडिबिनि बिबानगिरिफोरखौ दिनै दफायाव थानाय मोनथायफोरखौ बिमा आरो बिब'नि समान रान्दिफोरनो मोनथायफोरखौ मोनफुंनो थालांनाय दिनै जोहोलाव एनडिबिफोरनि फिसाफोरनि मोनथायखौ मोनफुंनो आं खावलायो मानो होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ आइ आफा रायजो राजा बर' हारि मानगोनां नोंथांमोनहाबो बै समाव जे बर' आइजोफोरा दिनै जोहोलाव एनडिबिफोरखौ मानो दोनखुमादोंमोन आरो मानि थाखाय गावसोरखौ जिनाहारियाव खोलैनांदों मानो गोरलै गोरलै थफिनाय बिबारफोरा जिउ दानहोलांदों बैनि मोनथायखौ मिथिदोंना बिथांमोनहा बर' आइजोफ्रा एनडिबि जोहोलावफोरनि सायाव बिसास दंमोन बिनिखायनो बिथांमोनखौ हुकुमानानै गावसोरखौ बारसोमनानै होदोंमोन जिनाहारि खालामजादों खास्रि बिस्रि सेथा सोरबाया बलिदान होदों मानो होदों जोहोलावफ्रा हारिनि थाखाय बर' बिदा फंबायफ्रा हारिनि थाखाय सानसे बर' हारिनि थांखिखौ जाफुंहोगोन बिथांमोननि जि थांखिजों दिनै हाग्रा बंग्रा थादों बिथांमोना सानसे मावफुंगोन बर' हारिखौ सानसे गेरेमसा हारि खालामफैगोन नांगौबा जोंनो जिखि जादोला नांगौबा जोंखौनो खैथा खालामलांदोला बेबायदि खारिजों बिथांमोनहा दिनै जिनाहारि खालामलांजानो गोनां जादों आरो बारफुनाय बिबारफ्रा जिउ गारनो गोनां जादों बिथांमोनहानो दिनै गावसोरखौ खैफोदाव गोलैनानै हारिनि बिदा फंबायफोरखौ जोहोलाव एनडिबिफोरखौ हुकुमानो हादोंब्ला बर' रायजो राजा आइ आफामोन आं नोंथांमोनखौबो खावलायो सैथोनि लामाजों फैनानै जौखि जानानै एनडिबि जोहोलावफोरखौ अनसायनो आरो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ अनसायनो आं गुरै रावजों खावलायहरबाय गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय